बिपिएफ हान्जाया अन्थाइ गारनायनि थाखाय राजखान्थि खालामदों होनोब्ला बिथांमोननि खोथा। राजनितिखौ लानानै बेबायदि लामा लोंसिखौ लानानै राजनिति खालामनाङा। राजनिति खालामनो गोनां जोंहा गोबां पइन्ट दं, बेफोरखौ लानानै खालामनांगौ। गाज्रि लामाखौ फोसाबनायाव राजखान्थि खालामनायनि दान्थे बिदान्थे। अखा बोथोरनि समाव हान्थिजायै गाज्रि लामाखौ फोसाबनानै होनायावबो सोलिदों नामा राजखान्थि? 29 नं सुख्लाय सेरफां बिटिसि बियाबाव गाज्रि लामाखौ फाहामनो बाला अन्थाइ गारनायखौ लानानै राजखान्थियारि दान्थे बिदान्थे। नंगौ, 29 नं सुख्लाय सेरफां बिटिसि बियाबाव बायहाथा सारियालिनिफ्राय बाङालिपारा थांग्रा PWD लामानि सोलिफु गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरनि हान्थामेला खाबुनि थाखाय ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोर थामहिनबा बिटिआरनि आथिखालनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि आरो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कसारि बिथांमोना थांनाय सानखालिनिफ्राय जेसिबि डाम्पार लानानै गाज्रि जानाय हाखर हाला लामाफोरखौ फबनानै लामा फोसाबगासिनो दं। बे लामा फोसाबनायखौ लानानै माखासे राजखान्थि दोलोफोरा राजखान्थि खालामनो थाखायसो लामा फोसाबनायनि अजद होनायखौ लानानै दिनै बिटिसिनि बारग' EM गणेश कसारि आरो बिजेपिनि मावथिफोरा फिनजाथाय होदों। बे समाव बिटिसिनि बारग' EM गणेश कसारिया मा फोरमायखो आबुङै खोनासंदो। राजखान्थियाथ' नंगौ बुंदों, जोंबो नंगौ राजखान्थि खालामदों। राजखान्थि खालामनायनि उद्देश्यआनो जाबाय जौगानाय, नङा होमब्ला? दा जौगानाय बिथिङाव जिहेतु गोग्लैसोनानै दङ, बेखौ जौगाखांहोनांगौब्ला राजखान्थि दोलोफोरनि दायित्व थायो। गतिके सोरबा माने जोंखौ बिपिएफ हान्जाया अन्थाइ गारनायनि थाखाय राजखान्थि खालामदों होनोब्ला बिथांमोननि खोथा। खिन्थु जौगानाया जोंनि ओंथि, गतिके राजनितिनि नामाव राजनिति खालामनाया जोंनि ओंथि नङा। दा राजखान्थिनि गेजेरजों जोंहा जौगानाया जोंनि ओंथि। नैबे समाव नावकाटायाव बाहागो लानानै लामाया जाबाय होननानै मोनसे मेल खुंदों, बे समाव आं बे खोथाखौ मिन्थिया। बिथाङा जाहैबाय पानेरि समस्तिनि MLA। दिनै जोंनि बे ओनसोलनि MLA जाहैबाय जलेन दैमारि UPPLनि, आरो बेयाव MCLA सम्पाबति डेका होननाय दङ, बिथाङाबो MCLA। UPPLनि सानै दैदेनगिरि बेवहाय दं, आरो बिजेपिनिफ्राय बेवहाय रनेन्द्र नार्जारि बिथाङा दिनै सुख्लाय सेरफां समस्तिनि EM बिटिसिनि EM सुख्लाय सेरफां समस्तिनि बिथाङा MCLA। आरो दिनै माने बिजेपिनि दिनै माने आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा दिनै दरं उदालगुरिनि बिथाङा MP। बे ओनसोला दरं उदालगुरि समस्तियाव गोलैयो। गतिके दिनै सानै बिजेपिनि बिजाथि माने दैदेनगिरि बेवहाय दं, UPPLनि सानै दैदेनगिरि दं। बिथांमोना दिनै बे लामाखौ नायसनाखै। बिथांमोना माने प्रलबननि राजनिति खालामबाय थायो। दिनै सोरनोबा उमुक होगोन, अरुनदय होगोन, सोरनोबा न' होनायनि नामाव, सोरनाबा IBS होनायनि नामाव राजखान्थि खालामबाय थायो। आरो बिथांमोना दिनै थगायगासिनो दङ, जोंनि रायजो राजाखौ थगायगासिनो दङ। आरो जौगानायनि खोथा बुङो, सान्थिनि खोथा बुङो। दिनै प्रमद बर' बिथाङा माने सुइजारलेण्डनि खोथा बुङो। सुइजारलेण्डनि लामाखौ नोंथांमोना नुबाय, नोंथांमोना मेडिया पार्सन, नोंथांमोना दाख्लैहाय बास नांथानायखौबो नुदों। बेनो जाबाय सुइजारलेण्ड। गतिके प्रमद बर' बादि थगायसुला बे माने जोंनि ओनसोलाव रावबो दैदेनगिरि गैया। बेनिखायनो बिथांमोननि थगायसुला फाव फान्दायनाय नंखाय बुंनाय खोथाफोरनिफ्राय जों रायजो राजाया गोजान। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि UN एकाडेमिया। रुनिकाटानि UN एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा HS फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं।
गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकातानि इउएन एकाडेमियाव जिसे थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।